खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने कमेन्टनि रिप्लाइ आरोना, रिप्लाइ भिडिअ। ओमफ्राय मा भिडिअमोन बियो माबा आंनि देलायग्रा बुस्थुफोरखौ नायनो होननानै बुंदोंमोन ना, आब'आ मा मा देलायो भिडिअ बानायनानै देखायलाय होननानै बुंदोंमोन ना। ओमफ्राय आं दाखालि बावै बुंदोंमोन जागोन दे, बेखौबो आङो मालाबा सम मोनबानो लाबोगोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय दिनै आङो देखायनोसै आरोना। आंनावथ' देलायग्रा बुस्थुफोरा बारा गैथारा, अब्लाबो जाखिनि दङ बेखौनो देखायनोसै। दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो, अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय नै आङो देलायग्राखौ माहा दोनो, नै बेयावसो दोनो आरोना आङो देलायग्राखौ। ओमफ्राय दाना आङो मोनसे मोनसे बिनिफ्रायनो मोनसे मोनसे देखायलांबाय थानोसै। फार्स्टआवनो आङो दुगैखांनानै नैबेखौ फुनो, पन्स बडि लसनखौ बिराद मोजां मोनो आङो बेखौ लानो। बेखौ लाबाथाय आङो स्किनखौनो गुफुर जानाय बायदि मोनो आरो बेनिखायनो आं बेखौनो लाबाय थायो। आगोलनिफ्रायनो सिख्ला समनिफ्रायनो लायोमोन नै। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ आब'आ मा क्रिम लायो होननानै सोरबा सोरबाबो सोंहरबाय थादोंमोन ना। ओमफ्राय आङो रिप्लाइबो हरदोंमोन लिरनानै। ओमफ्राय दिनैबो खोन्थाबावनोसै, नै आङो माबा लायो, नेभिया सफ्ट क्रिम लायो आरोना। नै बे बडि लसन फोनखांनायनि उनावहाय बेखौ फुनो आङो मोखाङाव। ओमफ्राय मोननै थांबाय। ओमफ्राय पाउडार लायो आङो, पाउडार नै वाइट टन, आइब्र'स काजल नैबेखौ फुनो आरोना। बेखौथ' बहुद मानसियानो लाखायोना आजिखालि। ओमफ्राय आंबो लायो आरोना। आंथ' हाबा जानाय नालाय। ओमफ्राय आं मा फुनो, सिन्दुराबो नै आं बिदिखौसो फुनो, लिपस्टिक बायदिखौ। बैदि मोनसे माबाया गोरान सिन्दुरा, बिदिखौ आङो बारा फुननो रोङा, ओंखायनो आङो बिदिखौनो फुनो आरोना। थख'नो गाहायाव दोनना लादो आङो देखायखांनानै। बेनि उनाव आं मा फुनो, फथा फुनो इलाय नै। ओमफ्राय बिनि उनाव बिनि उनाव लिपस्टिक फुनो नै। लिपस्टिकफोराबो जोबबाय आंना, बे मोनसे। ओमफ्राय नै नायलाय जोबस्राबाय जाय न' अनजिमाया, बेखौ आङो ओरै एरख्ल'नानै ओरै आखाइजों लाबावगोनसो। बेखौ माने बे मोननैखौ आङो न'आव थानायावहाय फुनो। ओमफ्राय लिपस्टिकआथ' दंबावो बहाबा थांबा फुनग्राफोरा, र' आं देखायनि। मा थाजोबखो नोंखौ आं गाबज्रिबाय थानाय, आं भिडिअ बानायदों ना। नै बे मोनथाम दंबावोमोन आरोना, माहाबा थाबाय माहा थाखोथाय नामानो मोनलायलायासै। आं बे मोनथामखौल' देखायनोसै। आंना लिपस्टिकफोरा बांसिनानो गलाब जायो। आं गलाब कालारनि बिराद मोजां मोनो नालाय, बेनिखायनो गलाब गोजा नै, गलाब। ओमफ्रायो आरो आङो माबारि फट' ओरै साफायबा बहाबा थांबाला मालाबा नैबे बुस्थुखौ लायो आरोना। उल्टासो देखायबाय नै बे बुस्थुखौ मोजां नुदोंना नुवाखैथाय, बे बुस्थुखौ लायो। बियो माबाना डाबल आइलेस, बे मेगन खुसि बानायग्राया। मेगन खुसि बारा जाया जानायालाय, ओरैनो फिसा जायो आरोना। ओमफ्राय आंबो मालाबा लायो बेखौ। आंना मेगना माबाथारदि, फिसा थारदि, बेनिखायनो लानानै एसे गिदिर बानायो आरो। जुदि बेखौ लानानै देखायलाय आब' होननानै बुङोब्ला, आङो बेखौ मालाबा लानानै भिडिअ बानायगोन। दा लाथ'ला आङो, गोबावानो जाबाय बेखौ बायनाया। गेरहैनो थाथारो थानाया। ओमफ्रायो खैथाबा लाखांबाय आं, 3-4 पेकेटसो जोबखांबाय आरोना। ओमफ्राय बे दंबावो। ओमफ्रायो माबा आसुगुर नकलिया आसुगुर,
बेखौ आङो लानायथ' जाया ओरैनो माबायावसो लानायमोन आरोना बै सिउ सिउ एलबाम बानायनाया बेयावल'सो लानायमोन माने बेयावबो लानाय जानाय नङामोन आङो सिउ सिउखौथ' आङो गोजां बोथोराव बानायदोंना ओमफ्राय गोजां बोथोराव हाथफ्ला आरिजों बासन होबाथ' आखाइया जा लेथ्रा जायो आसुगुरफोराबो जा लेथ्रा जायो ओमफ्राय आंना बोरैबा आसुगुरा लेथ्रा जासिनाय आरो बे समावहाय सोमलेलेनो ओमफ्राय बोरैबा खान्दा खान्दा जालाजोबनाय ओरैनोथ' खान्दा जाखाथार आंना ओमफ्रायो माहाय मोजां नुथो होननानै बेखौ लानायमोन आरोना ओमफ्राय बियो आग्लायनानै थाबाय ओमफ्राय आङो दोनदों माहाबाफोर थांबावबा देनां देलायनो लुगैबा लानांगौ होननानै दोनदों आरो ओमफ्राय बे थांबाय आरो मा दंबावो आङो सिसि फुनोनो एसे माबायाव माहाबा थांबाथाय सिसि फुनलाङो आरोना गुफुर जायोना सिसि फुनबा सिसियाबो जा फिसागा दाम जासोयोना फिसायानो ओमफ्राय नेल पलिसाबो जोबनाय मालाय मा जानो लोगो जोबखागोनखा बे लानायालाय आरो नै बांसिन बेखिनि दङ आरोना दासिम नेल पलिसा नै खावसे जोब्बाय ओमफ्राय खावसे दंबावो नै बांसिन गुलाब कालारनियानो बांसिन आं गुलाब कालार मोजां मोनो नालाय बेनिखायनो नैबेखौबो फोनो आङो बेबो निभियानि बेखौथ' बहुत मानसियानो लाखायो गरम बोथोराव हौवासाफोराबो लायो हिन्जावसाफोराबो लायो मिन्थिखायो बियो मा बुस्थु ओमफ्राय सोरबा मिन्थियाबो जानो हागौ ओमफ्राय आं खोन्थाना होनसै आरोना बियो आफाखङाव लाग्रा आरोना आफाखङाव बेखौ लाबाथाय बारा गोलोमा ओमफ्राय आरो मोनामाबो आरोना आं खिथाबाय थाला बेखौलाय बहुदानो मिन्थिखायो बेखिनिल' खिथाबाय आङो ओमफ्राय बेयाव आंनि मा दङ किलिप लबर पिंक ओमफ्राय बेखिनियानो आरोना माने किलिपफोरखौ माबाबाबो इदि थेमायाव दोनाबाबो बोरैबा गुरलाय जासोयोना बहाबा गोमालाङो फिसा बुस्थुना बेफोरो बिनिखायनो आङो बे थेमायाव दोनदों आरोना बे सोना दोनदों ओमफ्राय फैसा थाइसे दङ नै खादायावहाय नै बेखौबो फुनो आङो माबायावहाय बे मुसुगुराव ओमफ्राय एबार गहेना पाटिनि सायाव खिराफोरनिबो मालाफोरनिबो भिडिअ लाबोआबो होननानै बुंदोंमोन नालाय ओमफ्राय नै आं बिनिफ्राय देखायजेननोसै एबारावनो देखायजेननोसै बेखौथ' आं गानखांबाय माबायावहाय मायावबा गानबाय आङो ओरैनोआवबो गानबाय आइदि सिंसासो एलबामावबो गानबाय र' आं गाननानै देखायनायनि जंगलिया बादि नुथारा आं बे मालाखौ बेबायदि आरोना नै आकाहि कालारनि मोजां मोनसै आं आयना नायनानै माबायदि नुदों लोगोआ जंगलिया बोरैबा हाग्रानि मानसि बायदि नुयो आं बे मालाखौ गानबाथाय ओमफ्राय खिराबो दङ बेहा नै जि गिदिरखा लांगाब मोननैखौबो देखायनोब्रा मोनसेल' देखाया फिथाइनि खिरा बे खिरायाना माबासो गिदिरबाबो बिराद रेजेंसो आरो गाननानै देखायनो आंनाथाय खोमाया मोननै हाजाखायो नै समायथारा आंजों बारा बिदि गिदिर खिराफोरा बिदिनो फिसाफोरा समायलाबायो आरोना बेखायनो आं फिसा गाननो मोजां मोनो ओमफ्राय बेहा आरो फिसा खिरा दंबावो बेजों गानजाग्रा खिराफोरा बारा मोजां गैया हिमानसि नों दानाबा गुरलाय खालामा ना आंखौ मा लादो हरलाय आंबो जानो हरलाय आंबो हर ओइ नैबेयाव हाय होनदों आङो हिमानसि हाय लोगोफोर नोंखौ नुवाखैदि इथि फैबाव र' दै र' एखेयाव दोननि
हिमानसि फैदों नै हिमानसिया उन्दुदोंमोन ना ओमफ्राय आयो आंखौ रायलायबाय थानाय खोनानानै बेयाव फैबाय दे हाय होनदो दे हाय हाय चुम्मा हो खनसे चुम्मा चुम्मा दे चुम्मा हो होरनायनि मा जादों आंबो जानो हर मा बिले आं गुसु माथो ओमफ्राय खिराफोरा दंबावो र' लोगोफोर बेयावसो दोनो आरोना आंना खादायावसो है बहुत मानसियानो बिदि खादायाव दोनखायोना देलायग्राफोरखौ न' हिमानसि न' हाय ओमफ्राय नै बेयावबो मोननैसो खिरा दंबावो आरोना ओमफ्राय बेयाव सोनानै दोनदों आङो गुरलाय गुरजाय जासैना फिसा फिनला ओमफ्राय बेयाव माबा दङ आंहा नै समक' आसान आं बेखौ गानबाय थाया आंखौ सोरबा बुंहरदोंमोन कमेन्टआव आब' समक' आसान गाननानै था हाबा जानायफोरखौ समक' आसान गानबासो मोजां नुयो होननानै बुंहरदोंमोन ओमफ्रायो नंमारगौ मोजां नुमारो नुनायालाय ओमफ्राय आरो बासन बाथि हुनाय मानायफोराव बोरैबा लेथ्रा जाबा बोरैबा गोसोम हाबबाथाय बोरैबा नुजोबो आरो बिनिखायनो आङो बहाबा थांनाय ओमफ्राय सोरनिबा हाबा जानो थांनाय बेरायनो थांनाय बेफोराव बांसिन गाननाय जायो आरोना ओमफ्राय बिदिनो बेयाव सोनानै लाखिबाय थायो आङो साफाहैनो ओमफ्राय नै खिराया बियो गोबावानो जाबाय बायनाया बोराय जाबाय बहुत गानबाय ओमफ्राय जाखिनि दङ बेखौल' देखायनोसै आं माखौनो थाखो नै बेबो 50 ताकानि खिराया आंना माबानिया मा होनगोन जिनि रौतायाव बायलाबायनायमोन आङो मालाबा गाननांगौ होननानै बिराद दाम खमनिसो बायखायो आंना ओमफ्राय नै बे मा होनगोन इदिखौ झुमकासो नामासो झुमका नंगौना नङाथाय मिथिलायलाङा आरो बेबो जरासे बेखौबो रौतायावनो बायनाय आथिलायबाय न निला बेबो रौतायाव बायनाय बिराद दाम खमनि देलायग्राफोरखौ देखायहोबाय नालाय बिनिखायनो आङो देखायलाजोब्बाय माथो जानखाय न' लोगोफोर गासिबोथ' दाम गोसानि थाखायाना ओमफ्राय नै बियो माबा बैसागोफोराव गानग्रा माबानि गेरेन्टिनि ओमफ्राय बे खिराया आंनिथ' नङा आङो माबायावहाय सिउ नङा नैया दा जोहोलाव एलबाम बानायनायाव मेकआप आर्टिस्ट आदुदेरिया बिनि खिरा गानथ'दोंमोन आरोना ओमफ्राय बोरैबा आंनाव फायसनबाय ओमफ्राय नैबेयाव दोनबाय थादों आं मालाबा लोगो मोनबाला होनो होननानै ओमफ्राय बेखौबो देखायफाबाय आरो आङो खिराया बेखिनियानो गैला लोगोफोर Happy birthday to हिमानसि आं बेफोर खिराखौ गाननायानो जाया ओरैनो एलबाम बानायनायफोराव गाननो होननानै बायनाय आरो ओमफ्राय ना मोनसे खोथा आङो खिराखौनो मोननै एलबाम मोनथाम एलबाम बिदियाव गानखादों सोरबाफोर आंनि एलबामखौ मोजां नायदोंबा मिथिगोन आरोना मोनसे खिराखौनो डाबल गाननायखौ माथो होननो न' लोगोफोर ओमफ्राय आसान प्लास्टिकआवसो खाथुमना दोनदों आं बेयाव मोनसे आसान दङ माबानिफ्राय लाबोनाय लाल किल्लानिफ्राय लाबोनाय दिल्लीयाव बेरायनो थांनायाव लाबोनायमोन आरो बिराद मोजां मोननानैनो दोनबाय थादों आङो आसानालाय हामा जाबाय माहाय हामा जाबाय आरोना माय एसेबां गोबाव जाबाय बोसोरनैयानो बारलायलांबाय ओमफ्राय 100 लानायमोन आरोना बेखिनियाव मोजांथार नुनायखाय आङो दोनदों आंसो मोजांथार नुदों मालाया मोजां नुदोंना नुवाखै ओमफ्राय बेबो नै रौतानिफ्राय बायनाय ओरैनोथ' आं बेफोरखौ बायस्रायामोन बै माबाफोराव नांगौ जायोना नाहाय जोंनि मोसानाय मानाय भिडिअ बानायनायफोराव नांगौ जायोना बिनिखायनो बायनाय आरो ओमफ्राय आहा मोनसे बुस्थु दङ बे गैयाबा जाया आंना लोगोफोर नै दावगां बेखौ आङो मानो दोनदों मिथिगौना आङो
खोमा एरो बेजों खोमा एरबाथाय आयु बिराद मोजां मोनो आङो सान्थि मोनलायलायो सोरबाफोर खाथियाव फैबाबो रावखौबो पात्ता लाफ्लांनाय नङा आङो बेजों खोमा एरबाथाय बिराद मोजां ओमफ्राय आं बेखौथ' बेयावहाय देखायनांगौ खोथा गैयामोन माने आंनि देलायग्रा जायगायाव दङना बेयाव बेनिखायनो देखायखास्राबाय आरो एबार आयो बिदि मा प्लास्टिकआव ओइ बेयाव खिरा फिसा फिसा दंमोन नै प्लास्टिकआव खाथुमना दोनदो बोराय जाबाय बेखौ देखायलां ओमफ्राय ओइ गलिग'नि मानसि ओमफ्राय बेयाव माबा दङ मंगलसूत्र ना मा होनो मंगलसूत्र गाननो मानसि बेरारे दुं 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 थुक थुक दुं थुक थुक होनो नो बिदि गानोना होमबा मालाखौ मानसिया मबाइला माबा जाबाय मंगलसूत्र itu जाबाय थायो थुना होब्रा अके आं नुवाखैदि ओमफ्राय थाब देखायलांसै आङो नै मंगलसूत्र बे नै सना गोदोनानि मोजां बेबो माला आरोना मालाबा बबेबा दख'नाफोरजों मिलायनानै गानो आङो बोराय जाबाय अब्लाबो देखायसाबबाय नायनो होननानै दोननायखाय ओमफ्राय हाबायाव गाननाय माला बेखौबो देखायबाय आरो दंबावो उल्था-उल्थि जाजोब्बाय नै इथि खिरा दङ ओमफ्राय बिथि नै मालायाव थाब देखायनोसै ओमफ्राय आंनाव ना बिराद केयार आसान दङ आरो बे आसानखौ आङो मोनसे बुस्थु खालामो ओइयाव बानायनानै दोनदों टिभि रुमावहाय आयो गेजेराव नै बायला बुयला बिराद गेर आसान दङ आरोना नै बेखौ आं माबा बानायो नै मोनसे दङ बानायनाया नै बेबायदि खुन्दुं खानानै बिदिनो साजायो आरो बैयाव टिभि रुमावहाय साजायना दोननाया आं बेयावनो देखायना होगोन र' बे आसानफोराथ' ओइ बेखौ दामालै मोनसे बे आसानफोरा माने आंनि हाबायाव गाननायमोन ओमफ्राय सरि जाजोब्बाय हाबायाव गानखोन्दा बबेबा मोसानायाव गानखोन्दा बेफोरबायदि दङ आरोना ओमफ्राय आङो बै बेफोर आसानखौ ओरैनो गारस्लायस्लाय आङो बेबायदि नांगौबा खुन्दुं हेबनानै साजायनानै माबा बानायगोन होननानै दोनबाय थादों गारथ'वाखै ओमफ्राय आरो मा दंबावो आंनि देलायग्राया मा दंबावो बियो बैसागोआव गानग्रा खसामारा नामा खसामारा ओमफ्राय आंनाव 10 टाकानि लिपस्टिक दंमोन लोगोफोर नै लिपस्टिकआ दहायनिया मोनसे थालांबावदों बहाबा थांनायाव लाग्राया ओमफ्राय 10 टाकानि लिपस्टिकआ नै बेमोन 10 टाकानि लिपस्टिकआ बिराद मोजां मोनोमोन आं सानफ्रोमबो दुगैबाथाय बेखौल'सो लाखायोमोन माबा जाबाय जोब्बाय एख्ल'जोबनानै लाबाय आं आखाइजोंनो लानो मोजां मोननायखाय ओमफ्राय गैला लोगोफोर आंना देलायग्रा बुस्थुफोरा बेखिनियानो मेकआपथ' आंनाव गैखाया बै दाखालि बावैहाय मुथुजों आंजों देलायनायनि मेकआपनि भिडिअ बानायदोंमोन नङा बेबो मेकआपा आंनि नङामोन मालायनिसो माने जोंहा बिनानावनिसो बिनिखायनो आङो बेखौ देखायलायला आरोना आंनाव मा दङ बेखौल'सो देखायनो थिनदों नालाय बिनिखायनो आं बेखौल' देखायबाय आरो ओमफ्राय
नायनो होननानै बुंनायखाय आङो देखायबाय आरोना एसां मोजां बुस्थु गैयाबाबो जाखिनि दङ बेखौनो देखायबाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामथावना मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय जायफोरा आंनाव कमेन्ट हरदोंमोन आब' नोंनि देलायग्राफोरखौ देखायलाय होननानै कमेन्ट हरदोंमोन ओमफ्राय आंथ' भिडिअखौ बानायबायना ओमफ्राय साननानै लादो आरोना आब'आ जोंनि कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायबाय होननानै साननानै लादो ओमफ्राय आरो मा भिडिअ लाबोनांगौ खोन्थाहरबानो जाबाय आङो बेबायदिनो सम लाबोबाय थागोन सम मोनब्लानो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय दे बाय बाय होहि मानसि जोबनायनि दे बाय बाय होदो बाय बाय चुमा हो ओमफ्राय होन दे ना किसमिस जादो दे लोगोफोरना बुं ना दे हमलाय ना किसमिस जादो दे आंनि आखाइजोंनो जादो दे आंखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि थाखाय मोनसे लाइक हो दे होनना बुं दे हिहि मिनदो दे ओमफ्राय हिहि मोसा दे मानसि मोसालाय सिउ बारनाय जावलिया बारा तुरुरुत लाबोबाय खौरां रंजालि बैसागुनि